By Riser, this is Days of Basumatary. And दिनैनि भिडिअ बानायनायनि रिजनआ बिराद सिरियास माबा मोनसे खारनावहाय आं दिनै बे भिडिअखौ बानायनांबाय जेखौ आं बानायनो लुगैयाखैमोन खिन्थु मेटारा सिरियास जाहैदों बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनांबाय सो आं नोंथांमोनजों बेखौनो खावलायो कि प्लिज भिडिअखौहाय फुल नायदो हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप्स नायनानै एबा थाम्बनेल आरो टाइटलखौ नायनानै मिथिया नङा मिथिखाबाय जानांसिगौ जोङो सोरनि बाथ्रा सावरायनो नागिरदों नोंथांमोन थ' नोंथांमोन बे बुहुमाव ओरैबायदि मानसिफोर दङ जाय मानसिया माने गाव खस्थ' खालामालासिनो गुबुननि सायाव सोनारनानै जानो लुगैग्रा ओरैबायदि मानसिफोर दङ थिग बेबायदिनो दायो जिनाखि जोंहा आब' मिस दैजि बसुमतारीनि सायाव गुबुन सासे मानसिया माने फेक आइडि बानायदों आरोना फेक आइडि बानायनानै दा बे आब' दैजि बसुमतारी जानानै गुबुननियाव मेसेज खालामनानै बेफोरबायदिनो फैसा बिहरदों आरो आब' दैजि बसुमतारी जानानै खिन्थु बैफोरबायदि मानसिया एसे साननानै नायनांगौ जे नोङो जायखौ माने जायनि नाम लानानै बेफोरबायदि खालामगोन अब्ला बेखौ आयेनासो बिजिरगोन ना आयेना बिजिरनानै जेब्ला आब' दैजिखौ हमगोन आब' दैजियासो दायनिगिरि जागोन फार्स्टआव बेनिफ्राय उनावथ' नोंखौ नागिरनानैथ' मोनखागोन नोङो फेक आइडि बानायनानै सोरखौबा माने बदनाम खालामनो सानबाबो नोङो खारग'आ मिथिबायना जाय साफा सानै दङ फेक आइडि खुलिग्रा आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों आरोना जायफोर मानसिफ्रा फेक आइडि खुलिनो साननानै एबा मालायनि सायाव मालायखौ ओरैनो बदनाम खालामनो सानो नोंथांमोनखौ बुंदों आङो गोबां दङ बिदिनो फेक एकाउन्ट खुलिग्रा फेसबुकआवबो गोबां नुदों आङो आंनिबो सिगाङाव खुलिदोंमोन बेफोरबायदिनो खिन्थु नोंथांमोना फेक आइडि खुलिनानै सोरखौबा गाज्रि कमेन्ट खालामनानै सोरखौबा माने सोरखौबा गाज्रि मानसिफोरजों गाज्रि मोनजाहोनायखौ नोंथांमोना बिदि मोनजाहोनानै खारग'गोन बेखौ दासान मिथिबाय जेब्ला नोङो फनाव सोरजोंबा गाज्रि बाथ्राखौनो रायलायगोन बा मोजां बाथ्राखौनो रायलायगोन बेफोरो मानो सेभ जानानै थायोजोबो बेफोरो माने बिथिंजाय जोंहा एक्सचेन्जआवबो सेभ जानानै थायो जेरै पुलिसफ्रा बोरै हमनो हायो नोंथाङा हाजारखि नोङो गुबुन सिमजोंनो फन रायलाय मिथिबाय बेयो माने सेभ जानानै थाखाजोबो नों हाजारखि रायलायखुमा हाजारखि फेक आइडि खुलि बेखौ सब इनकुवारि खालामबानो मोनजोबो आरोना थ' नोंथांमोना फेक आइडि खुलिगोन होननानै फेक आइडि खुलिनानै खारग'गोन होननानै दासान आरो फेक आइडिखौ माने मोजांनि थाखाय इउज खालाम मानो होनना बुङोबा सोरखौबा बदनाम खालामनाय सोरखौबा ओरैनो नंखाय दायाव माने मानसिफोरजों गाज्रि मोनजाहोनाय बेफोरबायदि दाखुलि मानो होनना बुङोबा जोंनियाव ओरैबायदि दङ सोरबा सासे माने मोजां लेभेलाव थांब्लाथाय मोजां एसे साक्सेस जानाय नुब्लाथाय किसुमाना ओरैबायदि माने गाज्रि नोजोरजों नायग्रा मानसिफोर दङ आरोना दा साफा सानै दङ बांद्राय गैया 100आव 10%सो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव आरोना साफा सानै दङ खिन्थु बेफोरबायदिखायनो जोंनि माखासे मानसिफ्रा डेभेलप जानो हाया किसुमाना ओरैनो गाज्रि मोनजायो नंखाय दायावनो बेफोरबायदि फेक एकाउन्ट खुलिलाबायनायखौ आं मोजां नुवाखै मानो होनना बुङोबा जायफोर फेक एकाउन्ट खुलिनो सानदों नोंथांमोना खुलिनाङा मानो होनना बुङोबा नोङो जुदि साक्सेस जानो गोसोब्ला नोङो गुबुनखौ बिदि बदनाम खालामनानै नोङो साक्सेस जानायखौ दा लुबै मानो होनना बुङोबा बियो लं लास्टिंनि थाखाय जाहैया बियो सानसेब्लाबो नों सिखाव खामानि मावब्लाथाय नोङो सानसेब्लाबो हमजाखागोन नङा होमबा बेखायनो नोङो मोजां खामानि माव नोङो बेफोरबायदि मालायखौ फेक एकाउन्ट दा खुलि आं बेखौनो लुबैयो ओमफ्राय जोंनियाव ओरैबायदि दङ खायसे सेंग्राफोर दं दै सिख्लाफोरनि प्रफाइल होनानै कमेन्ट खालामग्रा बेफोरबायदि दङ सिख्लाफोर दा बेथ' बै सिख्लायाथ' नोंखौ फेक आइडि खुलिदों होननानै मिथिया बियो जुदि स्ट्रंबासो नोंखौ मिथिगोनलाय बियो बेफोरबायदि किसुमाना हौवा मानसिफ्रा साफा सानै सेंग्राफ्रा मा खालामो सिख्लानि आइडि होनानै लासिगोन फट' होनानै लासिगोन बेनिफ्राय कमेन्ट खालामसिगोन इउटुबावबो आंनियाव गोबां हेटार्सफोर दङ आं जेबोसो बुङा माने रिप्लाइ होआ आङो ओमफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि खालामनाङा आरोना नों हाजारखि फेक आइडि खुलिब्लाबो हाजारखि माने गुबुननि फट' होनानै नोङो कमेन्ट खालामब्लाबो नोंखौ हमनो हायो खिन्थु जोङो इसिबां माने बर'जों बर' होननानैसो जोङो इसिबां जेबो सिरियास लालाया खिन्थु बे सिरियास लायैयावनो नोंथांमोना मालाबा बाद्रायनो नागिरो आरोना बाद्रायबाथाय जोङो सिरियास लानो गोनां जायो बाद्रायबाथाय माने बे बुस्थुआ आंनाव एफेक्ट गोलैगोन ना आंनाव एफेक्ट गोलैयाबाबो बेलेगनाव एफेक्ट गोलैबाथाय माने जोङो बेखौ कन्ट्रल खालामनो हाया जायो कन्ट्रल खालामनो हायाबाथाय माने नोंबोथ' ओरैनो नंखाय दायावलाय मानो ओरैनो साजा मोननो गोनां जागोन ओरैनो नंखाय दायाव नोङो गुबुना नोंखौ फेक एकाउन्ट खुलिनानै नोंखौ साजा मोनोब्ला नोंबोथ' हगारनाय नङा होमबा नों जेबो दायखौनो मावाखै बै गुबुना नोंखौ फेक एलिगेसन लागायनो नागिरब्ला फेक आइडि खुलिनानै बेखौथ' जोङो सल्भ खालामनो गोनां जागोन दा बिनिखायनो नोंथांमोना आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे माने जायफोर फेक एकाउन्ट एबा फेक आइडि खुलियो नोंथांमोना जाहाथे दा खुलि जिबनाव दा खुलियो आरोना फेक आइडि बेफोरबायदि फेक आइडि खुलिनानै सोरखौबा दम होनाय सोरखौबा माबा मोनसे गाज्रि कमेन्ट खालामनाय सोरखौबा रायजा होनाय सोरनिबा माने बेकग्राउन्ड इमेजफोरखौ डाउन खालामनाय बेफोरबायदिखौ
बेफोरबायदिया मोजां नङा जाहाथे खुलिनाङा आं बेखौनो लुबैयो जाहाथे बयबो माने सोरबा मोजां खामानि मावदोंबा बेखौ सापर्टसो खालामनांगौ जोङो बेफोरबायदि आरोना थ' बे आब'आ गोबां दुखु मोनदों Okay, so बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै and reason behind making this video is that सासे हिन्जाव प्रिया बसुमतारी होननाय बियो खय बेसे गोबाव जाखो बेखौथ' आं बुंनो हाला खिन्थु pretty much couple of years जाबाय बे हिन्जावा आंनि नामनि फेक एकाउन्ट बानायदों फेक एकाउन्ट बानायनानै मानसिफोरखौहाय मेसेज खालामदों पर्सनल मेसेज होनजायो बा सोरनिबा कन्ट्रेक्टर बा सोरनिबा गिदिर पलिटिशियन पलिटिक्स मानसिफोरनि कन्टेक्ट नाम्बार लानानै आंनि नामजों मेसेज खालामदों ससियेल मिडियायावथ' खालामा तो पर्सनल नम्बर खालामनायाथ' एकदम इम्पसिबल तो नोंथांमोना बे खोथाखौहाय मोजाङै ध्यानाव लादो एन्ड बे हिन्जावा दाबो बाहेरायाव दङ तो बिराद पसिबल कि आलदा नाम्बारजों मेसेज फैनो हायो प्लिज रिमेम्बर आई डु नट टेक्स्ट पिपल आरो आं रावखौबो मेसेज खालामनाय नङा सानफ्रामबो बियो जेब्ला आङो लकेशन होयो होमबा बे गावखौ बुंना लायो जुदि आङो बेंगलर दङ बे गावखौ बेंगलर बुंना लायो जुदि आङो दिल्ली दङ बे गावखौ दिल्ली बुंना लायो तो बियो आंखौ ओरैबायदि फल' खालामगासिनो ताकि बे गावनि फेक स्ट'रिजआवहाय एसे लाइटन आप खालामनो थाखाय तो प्लिज एसे सेफै थादो लोगोफोर मिसा खोथा बुंनाय मानसिफोर मेरला मोनगोन असलि प्रफाइलखौ फल' खालाम मालाबाबो थगायजानाय नङा अके प्लिज मेक श्योर एन्ड प्लिज स्टे सेफ एन्ड येस बे भिडिअखौ हाजासे जेसेबां हागौ शेयार खालाम आं मिन्थिया सोर सोरनाव मेसेज थांदों सोर सोरनाव थाङाखै थ' बे भिडिअआनो आंनि मोनसे वे जेरावहाय आङो बैसोरनावहाय मेसेजखौहाय डेलिभार खालामनो हागोन थ' प्लिज हेल्प मी टु डु इट भिडिअखौहाय शेयार खालामदों गोबां बुजायदोंबो आब'नि भिडिअसखौ आङो माने बे आब' दैजि बसुमतारीनि बिथाङा माने 2018आव बियो मिस फेसन बिथाङा सेलेक्ट जादोंमोन आरोना मिस इण्डिया ना मिस आसाममोन आं बेखौ बारा मोजां मिथिला जिखुनु बियो फेसन श'आव सेलेक्ट जादों ओमफ्राय बे आब'आ गोबां दुखु मोनदों ओमफ्राय माखासे मोजां मोजां खोथाबो बाथ्राबो बियो बुंदों जाहाथे बिदि खालामनाङा होननानै ओमफ्राय बे मानसियाथ' आंबो एक्जेक्टलि मिथिया खिन्थु बे हिन्जाव मानसि होनना बुंदों प्रिया बसुमतारी होननानै एक्सुवेलि जोंनि किसुमान आं नुदों आरोना किसुमान मानसिफ्रा माने सिख्लानि फटक लाफ्लायो सेंग्राफ्रा साफा सानै सेंग्राफ्रा सिख्लानि फटक लानानै फेक आइडि खुलियो गोबां नुदों आङो फेसबुकफ्रावबो बिदिनो मालायनि फेक आइडि खुलियो मोजां नङा बेफोरबायदि फेक आइडि खुलिनाया सानसेब्लाबो हमजाखायो जाय मानसिया फेक आइडि खुलिजाग्रा बे मानसिया स्ट्रं नङैखायसो नोंथांमोनखौ जेबो खालामाखै दा स्ट्रंबाथ' खालामनो हायो खिन्थु जों बर'जों बर' होननानैसो अननानै थायो दा नोंथांमोना बेफोरबायदि फेक आइडि खुलिनाङा आं बेखौल'सो बुंनो खावलायो माने बुंनो लुगैयो आरोना ओमफ्राय बे आब'नि फुल भिडिअ नायनोब्ला डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों आङो फेसबुक पेजाव हगारदों बे आब'आ दैजि बसुमतारीया थ' नेक्स्टआव जाहाथे बिदि खालामनाङा आरोना आं बेखौनो लुगैबाय आरो जायफ्रा बे भिडिअखौ नायनो गोसो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आङो चेक खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जय हिन्द जय बर' हारिनि